मोजां लामाजों आगान सुरबाय बावनो गासै समाजा गोजोननाय दं बै समखौ जोंनि मोनसे गोथै जारिमिन होननानै साननानै लादो हाथरखि सना नों बोसो नोंबो अर सुदों आंनि सनानि न'खौ ब्लाव ब्लाव अर सुदों नोंलाय नुखा खोनाखानानैनो मानो सोदेरफैनांगौ जाखो लाजिखि हिनजाव बिदाब्ला हिनजाव बे न'आ नोंनिल' न' नङा जोंनिबोसो न' नोंनि गोदोना फेदेर फेदेर बाथ्रा बुंनायखौ जों गिया नों आंखौ मोजां मोनामोन बे माथो आं इच्छा नों आंखौ हाबा लानांगौ बे गथ'आ आंनि नङा बे समा मोनसे गोथां जारिमिन सुजुनायनि सम खुनुरुखुम खननैल'लै जाय जारिमिनखौ नायनानै जोंनि उन जोलैया गोथों लामाजों आगान सुरलांनो हायो लादो हाथरखि सना नों देनां देरबा मा जागोन जाय जारिमिनखौ नायनानै जोंनि उन जोलैया गोथों लामाजों आगान सुरलांनो नागेट बियो सोर बहानि सेंग्रा बियो उद्देश्य गैयै